मोनसे न'खराव फैदों अब्लासो आंखौ सासे मानसिया लिंबोदों। दा आसा आरो बरसाखौ आङो मिजिं थिनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम। आङो असेयावनो चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे 1 नं थाइदिदगुरि गामियाव आङो दंफैयो लोगोफोर। दा नैबे आदानि न'आव दंफैयो। आदाया गोलाव सम माने बेमारजों गोग्लैसोनानै दङ। दा बेनिफ्राय माने आंनो फंनैसो ओरैनो मिथिनानै लागोन आदानिफ्राय। आदानि नामा हेबल मा लिरोमोनलाय? हेबल मोसाहारि। दा बिथाङा 9 मास पेरालाइसजों गोदोसोनानै दङ लोगोफोर। दा आङो आदानिफ्रायनो, आदाया रायलायनायाव एसे उसुबिदासो, अब्लाबो आङो बिनिफ्रायनो बियो मा अनसुंथाइ मोननो लुबैदों आं बेखौ बेनिफ्राय एसे मिथिनानै लानि। अनसुंथाइ बिदिनो जायो लोगोफोर। आंनि देहानि गोबाव सम जाबाय गोग्लैसोनानै आं दङ। दा गावनि देहाखौ आं फाहामजानो थाखा गैया। दा बेखौ नुनानैनो मानो गोनां रायजो राजा आइ आफा बिब' फंबायफोर बिब' बिनानावफोर। दा आंनो नोंसोरो जा हायो थाइसे थाइनैब्लाबो बे एकाउन्टाव सोना होदो अननानैहाय आंनि नामैहाय रायजो मानगोनांफोर। बेखौनो अनसुंथाइ लुबैयो आं। बे अनसुंथाइ लुबैनायनि थाखाय अननानै रायजो नोंथांमोना। आंनि रायज्लायनायाबो जाया बिदिनोसै दादा मोजां जाया। अननानै मेगनाबो नुवा आंहा नुलांले, मेगनबो खाना जालांबाय। माबायदि जाखो रायजोफोर? अननानै बे मेगन फाहामजानो थाखाय अननानै आङो बे एकाउन्ट नाम्बाराव फैसाखौ सोना होदो। थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो मान गोनां रायजो राजाफोर, आइ आफा बिब' बिनानाव गासैबो अननानैनो आंखौ नायदो अननानै। नोंसिनि नायनायानो आंनि गोजोननाय। दा लोगोफोर नोंथांमोना नुबाय आदायाखौ माने बिराद गोबाव सम 9 मासलि माने आदाया बेमारजों नाख्रेबजानानै दङ। दा रायजो राजाफोरनाव आदाया खावलायदों। दा नोंथांमोना बे आदानि खावलायनायखौ जेन अनखांनानै माबा मोनसे जा हायो नोंथांमोना बुजिखाबाय। माने बिथांनो गथ' 2 आरो फरायनाय दङ। दा थाखा फैसानि जाल्ला जानायलाय न'खराव गैयालाय न'खानायलानो माने आदाया थालिर रोगानानै न'खर मेनटेन खालामोमोन। दा गोलाव सम माने बेमारजों गोलैसोनानै थानायखाय माने न'खरा ओरैबायदि क्राइसिस जानानै फैबाय, थाखा फैसा जोबबाय। दा बेनि प्रकारैनो आदाखौ माने आदाया खावलायहरबाय रायजो राजाफोरनिसिम। दा आदानि गथ' 2 दङ, फरायगासिनो दङ। आङो फरायनाय बेसेबांसिम फरायनानै थादों आङो बेखौ एसे नानिमोनाव सोंनानै लागोन। थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामाजासे। नानिया बेनो नै फरायगासिनो दङ जि जोंनि ब्रादार हेबल मोसाहारिनि गथ'। दा नानिया फरायगासिनो दङ। ओरैबायदि जार्लायाव गोग्लैबाय। दा नानिया बेसेबांसिम फरायगासिनो दङ? फार्स्ट इयारावहाय फरायगासिनो दं। खैला मैलायाव ना? आमगुरियाव। थ' गोजोननाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो नुखाबाय नानिखौ नै गावनि खुगाजोंनो स्पस्ट खोथाना होखाबाय। माने फरायनायफोराव बिराद उसुबिदा जाबाय। बिनि फादारा जि गोग्लैसोनानै दङ रायजो राजा नोंथांमोना भिडिअआवनो नुखाबाय। थ' जोंनि सिस्टारनिसिम गोजोननाय थाबाय। जि ब्रादार हेबल मोसाहारिनि फिसाला बे जोंनि फंबायाबो माने फरायगासिनो दङ। माने फरायनायाव उसुबिदा जाबाय, थाखा फैसा गैले, ओरै बिफाखौ दाहायनो ना गावसोर फरायनो
बेबायदि जागासिनो दङ दा फंबाया नोङो बबे स्कुलाव फरायो आरो बेसेबां क्लासाव फरायगासिनो दङ बेखौ एसे खोन्थानानै हरदो। आं फार्स्ट इयाराव फरायो। आं जुनियर कलेज खैलामैला जुनियर कलेजाव फरायो। गोजोननाय थाबाय मिथिहोनायनि थाखाय फंबायनिसिम।